मा सिखोमोननि लाफानांगौ बे भिडिअखौ आंनो आं बे कन्टेन्टनि सायाव भिडिअ लाबोबाय थाना लोगोफोर नैबे आंनि जोबथा भिडिअ आंनि गोरोन्थिनि थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम आरो फिन खनसेबाव निमाहा बिनो होननानै फैबावबाय रावबो जाहाथे बे भिडिअखौ हाइलाइट खालामबाय थानो नांलिया जि जानांगौ आंबो एक्सेप्ट खालामनानै लाबाय सोरनिबा थाखाय माब्लाबाफोर आं माबा मोनसे मोजां मावफ्लांदोंबा नोंथांमोना हायोब्ला निमाहा होबानो नोंथांमोनखौ आं बुंनि आरोना नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो दाख्लै साननैसोनिफ्राय सानु केमफ्राय आरो रन्जयनि गोबां दावराव जागासिनो मोनसे भाइराल भिडिअ जाखांबाय जोबोद गिदिर गोरोन्थि बियो बिसोरनि थाखाय जोबोद गिदिर दाय मावफ्लांबाय आरो बिसोरो बुंना लाखादों बर' हारिनि थाखाय जोङो गिदिर दाय मावफ्लांबाय लासिं सिं जाफ्लांबाय लाजिबाय जुदि बर' मानसिफोरा जोंखौ जुदि गावसोर बे दायखौ मावफ्लांनायनि थाखाय गावसोरो लाजिनाय मोनदोंबा निमाहा होदो होननानै रायजो राजाफोरनाव गुरैयै निमाहा बिदों आरोना बिसोरो आरो गावसोरनि दायफोरखौबो बिसोरो एक्सेप्ट खालामनानै लाखाबाय साननैसो सिगां दाख्लैफोर आरोना जेब्ला भाइराल जाखांनायनि उनाव सानु केमफ्राया एसे गोरा गोरा बाथ्रा बुंदोंमोन ससियेल मिडियाआव फैनानै भिडिअआव फैनानै बुंदोंमोन आरोना बेवहाय मानसिया रागानि खुबाव रागा जोंनानै मा खालामगोन मा मागोन जानानै बेफोरबायदि बाथ्राखौ बियो बुंफ्लांबाय खोमा आंबो इसेबां मिथिया खिन्थु आं बेजों रायलायनाय गैया बेजों आं रायलाया रन्जयजों मुलिनि थाखाय मालाबा मुलि लाखियो नालाय थ' बेयाव बेयो खामानिनि थाखायल' जोङो रायलायो खिन्थु सानु केमफ्रायनि नाम्बार गैया आंनाव दा सोरबा मानसिफोरा इयाव होनगोन गुस मोनजादों नामा बेफोरबायदि भिडिअ बानायदों होननानै थ' आं इउटुबाव भिडिअ होथ'खायाखै बिसोरनि बागै नोंथांमोनाथ' मिथिखादों माने आं दिनैहाय बुंनानै होदों आरोना मानसिया जोबोद डिप्रेसनाव थांबाय मिथिगौना सानु केमफ्राया जोबोद गिदिर दायखौ मावफ्लांबाय इयो ओमफ्राय जोबोद डिप्रेसनाव थांबाय मा खालामगोन मा मागोन बियो गावखौ मोनबाय आरोना आरो भिडिअफोराव लिरनानै होदों बिथाङा RIP होननानै लिरनानै होगासिनो आरोना आं नोंथांमोननो देखायनि फनाबो जोबोद फन फैयो आरोना जोंबो मुलिनि थाखाय ससियेल मिडियाआव होनानै दोनदोंना बिनि थाखाय जोबोद फन फैयो अयथासार माने लायै मानसिफ्राबो खालामो आरो फन खालामो लायै नाम्बार नै नोंथांमोननो आं बे भिडिअखौ देखायना होदों नै बेयावहाय बियो लिरना बुंदोंमोन आरोना RIP होननानै इयो गाबदों जोबोदनो माने गाव सानदों आरोना थैनायनि लामानि अनगा जेबो राहा गैला होननानै बिदि होननानै बुंदों बिनि थाखायनो नोंथांमोना बिनि बै भाइराल भिडिअखौ शेयार दा खालामबाय दाथासै मानो होनबा स्टप खालामदो बे फिसा सासे दङ आरो हौवा दङ मान सनमाननिबो खोथा थाबाय जेनेबा दायखौथ' इयो मावखांबाय नालाय दा फिसा सासेनि थाखाय इयो थांनानैबो थानांगोन बिनि थाखायनो बेखौ इदि अयथासार दा खालामसै आरोना गाज्रि कमेन्ट हरै बिनि भिडिअखौ शेयार खालामै बेखौ आरोबाव जेनेबा इदि टेनसनाव दा खोलैसै जाबाय गोरोन्थिखौ बेबो एक्सेप्ट खालामनानै लाखाबाय मानिनानै लाखाबाय आरो आं सानु केमफ्रायखौबो मोनसे बाथ्रा बुंनि आरोना जेनेबा बियो थैनायनि लामानि अनगा जेबो राहा गैला होनदों नालाय फिसा सासेनि मोखांखौ नाय मिन्थिगौना बिमा गैयाबा फिसाफ्रा बोरै दुखु जायो बोरै आलाय सिलाय जायो गुबुन मानसिफोरा रावबो नोंनि फिसाखौ बिमानि बायदि हाजासे अननायखौ होनो हानाय नङा मिन्थिगौना मोजांबाबो गाज्रिबाबो बिमाया बिमा जायो जेसेबांखि गाज्रि आंनि बिब'नि फिसाजोखौनो नाय आंनाव फैनानै थाफैयो थेवबाबो बिमाखौ गोसोखाङो आं बेखौ इसेबां अनो सम रायो गोरोन्थि माबा मोनसे दाय मावबाथाय थेवबाबो बिसोरनो बिमा नांगौ बेनि थाखायनो गावनि फिसा सासेनि थाखाय बिमानि बायदि बिमानि बेसेबां गोनांथि गुबुननि एसेबां गोनांथि गैया मिथिगौ बिमाखौल' नांगौ जायो बेनि थाखायनो फिसाखौ फिसानि थाखाय थांनानै था स्ट्रं जा मिथिगौना हिन्जाव मानसि जानानै आंबो बिनि गाबनायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों आरोना मानसिनि जिउआ खनसेल' मोनो जाय बोरैबा जुदि बे जिउखौ फोजोबनानै लाबाय बे बडियाव बियो बे जिउखौ सोफिननो हानाय नङा बिनि थाखायनो थांनानै थानायावनो मानसिफोरा एसे बुजिलायबानो जासै आरोना बेखौ एसेबां इदि अयथासार दा खालामसै बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों शेयार खालामना होबानो जाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो मानसिफोरा बेफोरबायदि दायफोरखौ दा माव मानो होनबा लासिं सिं जायो बर' हारियाबो थार बाथ्रा आरो जाय जायगायाव थायो बै जायगानि मानसिफोराथ' बांसिनसो लासिं सिं जायो आरो जायगानि मानसिफोराबो बिदि मानसिखौ दोननो नागिरा गामि गुफानि मानसिबाथ' जोंनिथिंजायनि मानसिबाथ' मालाबानो बियो गामिनि रायजोफोरजों मिथिं खुंजानानै बिराद बुजासिगौमोन आरोना जोंनिथिंजायनि मानसिफोरा बिदिखा आं नोंथांमोननो खिन्थानानै होदो बिराद सिदा सैथो लामाजों सोलियो जोंनिथिंजायनि मानसिफोरा माने उल्था पुल्था खालामा आरोना सोरहाबा जुदि जोंथिंजायनि मानसिफोरखौ होननि आङो न'खर दाबो गोसथोनाय नोंनाव जुदि गोसथोनाय दंबा नोंनि न'आव दाबो लाबोनो मोना सेंग्रायानो जा सिख्लायानो जा
गोसोथोलायनायखौ थैनोबो लाबोनो मोना जोंना बिराद स्ट्रंखा मिथिगौना बिनि थाखायनो नोंथांमोनाबो साबधान जाबानो जाबाय जाय जाय बेफोरबायदि भाइरेल जेनेबा गुबुननि हौवा गुबुननि हिन्जाव गोसोथोलायनायफोरा भाइरेल जाजानो गिदोंबा सांग्रां जाबानो जाबाय आरोना थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय बाय बाय